खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गोबाङानो गोबां बाथ्रा बुंहरदों मानो आदिबासि आरो बर' ना बिसोरजों बे मोननै ट्राइबजों दिनैहाय बर' थैनायनि सायाव मानो जेबो बुङाखै बर' सासे थैलांबाय बुथारजाबाय आदिबासिफोरजों मानो जेबो बुङाखै बेफोरबायदि गोबाङानो गोबां खोथा बुंहरदों जिदिनाखालि मोनायाव जाथाय जादों आंनाव फन फैदों आं बुजिखाबाय जे बावहाय आं सांग्रां थाखानांसिगोन बावहाय आं जानला मानला खोथा बुङोब्ला गावनि आथिङाव गावनो दानना लानाय जागोन बुंनाया गिदिर बाथ्रा नङा जेब्ला हमना लांजागोन जेलाव सोजागोन अब्लानि समाव बयबो ससियेल मिडिया फेसबुक पेज निउस पर्टेलनो मानो हेन तेन बायदि रोखोमनि बाथ्रा बुंनानै फोसावो दा लांजायोब्ला जेलाव सोना दोनजायोब्ला सोर आय होनगोन रावबो आय होना दिनैनि दिनाव कारेन्ट सिचुवेसनाव बे नै दा जिखिनि जाथाय जालायबाय थादों नोंखौ थुखोना होनायाव अस्ताद ओमफ्राय ज्रुम बाज्रुमनानै ब्लड खारग्रा जोबसो जोंनि निउस पर्टेलाव थाग्रायानो होन ससियेल मिडियायाव एक्टिभ रल लाग्रायानो होन बै मोनसेनि आइटिसिएलानो होन बै मोनसेनि आइटिसिएलानो होन बर'नि थै दं बर'नि सिन्ता खालामग्रा बर' हारिनि बिदि बायदि रोखोम बुंग्राफ्रा नों निदानाव गोग्लैयोबा नोंनि निदानाव रावबो गसङा थांनाय 5 बोसोराव आं नुदों बुजिदों खिन्थु नै दानियावहाय बहुद खोथाखौ सानै हयै बुंनांगौ थांनाय 5 बोसोरावबो आं गोग्लैदों बै समाव आं गावजासिगौमोन आं गावजानायनि लाइनावमोन जेब्ला गोदान आफाद जेनदोंमोन ना बे समाव जोंनियाबो सिन्ताधाराया बेलेगमोन आं बावहाय बाक्सानि एसपि एडिसनेल एसपि गासिबो फन हरदों थानानि अरसि चिरां डिस्ट्रिक्टआव आं दोनफैजादों सोजादों मोनायाव आङो सानसे थाखाबाय मोनायाव डाइरेक्ट गावजानायनि लाइनावमोन आङो बे समाव रावबो मिथिया जेब्ला गावथारजागौमोन रावबो गैया गसंनाय नङा बे समाव रावबो मिथियाखै फुङावनो लाना थांजादों आं अनलि मोनथिदोंमोन देरहासार इस्लारिनो खोन्थाहरखादों जे देरहासार आंखौ इदि लिंहरबाय आं थांनांसिगोन बा आंखौ बोखांना लांफैबाय एसे इंगित हरनानै दोनखादों आं देरहासार इस्लारिनो आजि 4 बोसोरसो जाबाय बे जेब्ला गोदान सरकार दाजेनदों UPPL सरकार दाजेनदों अब्लानि समाव आरोखि बे समाव गोबां जाथाय जालांदों दिनै रिमिनलांनि खोथाखौ लानानै गोबाङानो नों मानो बुङाखै बेफोरबायदि सोरबायाथ' फनजोंनो गोबां सोरबाया बैफोर SMSफोरखौ होयोब्ला मा जागोन नाथाय दिनै रिमिनलाङाबो दिनै बायदिसिना फेसबुक पेजाव होबाय माबाय सोर केस होखो बिखौ दाना बै केस होग्राखौ मोजां रायलायलायनांगोन केसथ' होदोंना गुवाहाटि टाउनावनो दिनै बिनि फेसबुक पेज बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय गभर्नमेन्टआ नायजोबो बिनिखौ सोरबाया नायालाफानो थाया बयबो नायो आरो गभर्नमेन्टआवहाय मोनसेल' हारिनि मानसि थागोन बे नङा दिनै बर'नि रावा HCDL हाबबाय दिनै एसामिसनिबो थागोन बर'निबो थागोन आदिबासिनि थागोन गुबुन ट्राइबनि थागोन दिनै जों बर' रावखौ दानस्लायनो हायो माथो गिदिर बाथ्रा हायो बे आरो बाथ्राया दा ओंखायनो आं बिनि सायाव बारा बाथ्रा बुंनो सानाखै जानो नाङामोन दुखुनांथावना दिनै गुबुन हारिजों बर'जों मोनसे जानाङि जाथाय दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मैयाहाय जाय आदिबासिजों बुथारजानाय बिनोबो 5 लाख आरो जायफ्रा आदिबासिनि न'खरा सावजानाय बिथांमोननोबो 50,000 आरो आदिबासिनि जायफ्रा थैनाय बै न'खरनोबो 5 लाखखौ राननानै हैबाय BTC गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट ज' जानानै आरो UPPL गासैबो लिडारफ्राबो दङमोन बावहाय थांनानैनो बिसोरो ज'नो
हैनानै हैदों बावहाय सोरबा सासेनिल' गैया बयनिबो पलिटिकेल पार्टिनि हान्जाफ्रा थांनानै राननानै हैदों थ' बावहाय आवगोलनि समाव जों नुनो मोनोमोन अनलि UPPLआनो मालाबा हारसिङै थांनानै पलिटिकेल पार्टि गावसोर थांनानैल' रानना हैयोमोन नाथाय दिनैनि दिनाव BPF सरकारनि फैनाय लगे लगेनो माखासे अनसुंथाइफोरखौ UPPLनि MLAफोरखौबो लानानै बा माबा मोनसे आसनि स्टेट गभर्नमेन्टनि आसनि फैयोब्ला UPPLनि दैदेनगिरिफोरखौबो लाफानानै BPF सरकारा दिनैहाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों थ' थांनाय बारफ्राव UPPLनि दैदेनगिरिफ्रा बिथां बारग' चिफ प्रमद बर' सारा बेफोरबायदिखौ नुनो मोनाखैमोन दा खिन्थु नुनो मोनदों बेफोरबायदि जालाङोब्ला लासै लासै हयथ'बा मोनसे ज' जानायनिबो लाइनाव फैनोबो हागौ नामा बा समान समान नोंसोर एथ'खिनि गेलेदो जों एथ'खिनि गेलेनोसै बेफोरबायदि रानलायनाय बाहागोआ फैनोबो हागौ नामा बे मोनसे साननाया फैदों ओंखायनो हाग्रामा महिलारि सारनि जाखिनि पलिटिक्स गेलेनाय बिनि जाखिनि गेम आं सानो बैसोआव गबिन्द चन्द्र बसुमतारिया देरसिन जानो हागौ हाग्रामा महिलारिनि नाथायबा गबिन्द चन्द्र बसुमतारि साराबो प्रमद बर' साराबो हाग्रामा महिलारि सारनिफ्राय सोलोंनांगौआ गोबां दं बेखौ जों बा आं सानदांनानै मोननाय बे आरोखि आरो सार प्रमद बर'नि जाखिनि मावनाय गबिन्द चन्द्र बसुमतारिनि जाखिनि मावनाय ना एसे बेलेग रोखोमाव आरो ओमफ्राय हाग्रामा महिलारि सारनि खामानि मावनाय ना एसेब्लाबो स्ट्रिक्ट माने सिदायै खारनायफोर बायदिखौ जों नुनो मोनो आरो जा बुङो खामानिखौ थोंजों मावनानैबो खोन्थायो गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो राजखान्थिनि दैदेनगिरि आरो रायजो राजानाव क्षमा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि